First time live pedang, first time live pedang. Hello, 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 logoper, hello, logoper, hello, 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 hello. Hello, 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 hello. Live pedo, live pedo, live pedo, live pedo. Jak nama. Hello, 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 hello. Hello, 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 logoper, hello, logoper, hello, logoper, hello, logoper. Hello, logoper. Live, live, share, mode, microphone. Ayah, rawu fैमारा लाइभआवनो 2 मिनिट थानोसै 1 मिनिट थांबाय लाइभ फैया नामा हेल' हेल' लोगोफोर सोर फैदोंमोन देलाय कमेन्ट हरलाय लाइभ फैनायदोंमोन आङो ओमफ्राय सोर फैदों दे कमेन्ट हरलाय कमेन्ट आं सोलोंगासिनोलै दाबो जायाखै रोङाखै कमेन्ट हरलाय फैगोन ना फैया सोर नायदोंमोन अननानै कमेन्ट अप्शन गैया नामा Sumur Basumatary hi bro thank you Sumur bro Dagra Narzary ओंख्रि गैया आं दासो सिखारदों ओंखाम सुवाखै देलाय कमेन्ट हरबाय थानाय आं एसे फरायनो सोर मा मावदों खोन्थाहरलाय आंनियाव लाइभ फैयालै रावबो आंबो मालायनिखौ नायो ओमफ्राय आंनिखौ रावबो नायफिना सोलोंगासिनो आं दाबो लाइभ स्ट्रिम फैनो देलाय रायज्लायनि आयो सासे सानैल' ओमफ्राय आं माबानि समाव 30 40 30 40 मोनबाबो जायोमोन दे आंनो लाइभ कमेन्टआव फार्स्ट टाइमाव रावबो नाया आंनिखौ ओरैनो दंथ'यो राजा हाबदा आंनिखौ रावबो नाया देलाय लाइभ कमेन्ट हरलाय प्लिज अननानै आं लाइभ सोलोंनायदोंमोनलै फार्स्ट टाइम रावबो सोंहरग्रा गैया जेबो लाइभ कमेन्ट हरग्रा गैया आरोना आं मा खालामनांगौ दे दायो दा नों बहानि आंनिया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट पाटगावनि आरो नोंलाय बबेनि बाबु नों बबेनि खिन्थाहरदो आंबो मिथिना लानि बिसिनायावनो दं आं दाबो मोखां सुवाखै दे ओमफ्राय आङो सिरा बायदिसिना एवनाय जाखांबाय मोखां सुवालासिनो डाइरेक्ट बिसिनानिफ्राय सिखारबाय डाइरेक्ट आं ओंखाम संग्रायावनो उन्दुखायो नालाय लोगोफोर दा न' गैयाना जोंहा बेखायनो गरमथारलै जारला आंनि माबाखौ माबादि नुदों नेटआ स्ल' ना मा जाखो धेमाजि गगामुगनि धेमाजिनिसो धेमाजि गगामुगनि जोंना क'क्राझार पाटगावनि दे बाबु ओमफ्राय माबादि नुदों देलाय बाबु खिन्थाहरलाय थाबथा थुबथा जादों ना मादों आंनि लाइभआव भिडिअ'आ माबादि जादों फुला नुदों ना मादों जोंनाव मानि नेटआ बारा स्पिड नाङा दे बेखायनो एसे स्ल' जानो हागौ थाबथा थुबथा बिदिनो ब्लार माबा जानो हागौ आरो मा होनो स्ल' जानो हागौ रायज्लायनायफोरखौ मोजां खोनाहैयाबो जानो हागौ लाइभ फैया आंनियाव रावबो थाबथायाखैना थाबथायाखै मोजां मोजां नुदोंना मोजां नुदोंबा मोजां नुदोंसै आरो आं हले मोजां नुवाखै बादि मोनदों नेटआनो बारा नांगौआना जोंनियाव एयारटेलसो लायो आं ओमफ्राय जिअ'बो दङ ओमफ्राय आं जिअ'आव बेलेन्स सोआखै आरो बारा नाङा जिअ'आव ओमफ्राय एसे बाहेरायाव ओंखारबा नाङो आरो जिअ'आ बिदिनो इउटुबखौ सालायनो हायो आरो ओमफ्राय लाइभ स्ट्रिमफ्राव बारा मोजां जाया आरो डाउनलडफ्राव बिदिनो आपल'ड खालामनायफ्राव बारा स्पिड जाया ओमफ्राय ससे लामा ओंखारनांगौ जिअ'नि थाखाय होमब्लासो एसे स्पिड नाङो आरो जिअ'आ ओमफ्राय आं दा एयारटेलजों इउज खालामदों
आंनियाव रावबो फैया अननानै फैदोब्रा अननानै आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन आरो नन साबस्क्राइबार नङै लोगो नोंथांमोन साबस्क्राइबार आरो नन साबस्क्राइबार नायो नालाय बिदिनो साबस्क्राइबारफोर नायफैदो नन साबस्क्राइबारफोर नायफैदो अननानै आंनि लाइभआव आं दासिमबो बारा मोजां भिडिअ आगारनो हायाखैलै र' आंबो खालामनो नाजागासिनो बारा एक्सपिरियेन्स मोनाखै गोदान भिडिअआ लाबोनो नाजादों र' आं दिनै लाबोनो नाजादोंमोन ओमफ्राय आं दा सम गैथ'ला आं क'क्राझाराव थांनो नागिरदों क'क्राझाराव मा खालामनांगौथाय क'क्राझाराव थांनो नागिरदों दिनै क'क्राझार गोदान भिडिअआ लाबोनो नांगौमोन गोदान मडेल गोदान टाइपनि लाबोनो नाजानो सानदोंमोन आङो अबस्था गैला उन्दुब्रेनानै सामफ्रोमबो उन्दुब्रेनानै नै मोखांफ्रा नायजाला आरोना रावबो नाया आंनि लाइभखौ आं बिराद दुखु मोनबाय आंबा मालायनिखौ नायो खामानिया दाख्लि बुधबाराव दै मेचिन बानायनो लांदोंमोन ना भिडिअआव नुखादोंमोन जानांगौ बेखौनो दिनै लायगोन आरो लायनानै ओमफ्राय डाइरेक्ट दिनै बलबो नायबोसिगोन आरो दिनै क'क्राझाराव जोंनियाव बल दङ नालाय सागमा मिज'रामजों सागमा अट'नमास काउन्सिल डिस्ट्रिक्टजों मिज'राम आरो ओमफ्राय जोंनि बिटिआरजों जागोन आरो बेखौनो दा नायसै आरो नाइटनि बलखौ दिनै सेकेन्ड टाइम नायसै आरो दाख्लैसो फार्स्ट टाइम केडिएसि फिल्डआव हाबनायदों आङो केडिएसि फिल्डआव दाख्लैसो फार्स्ट टाइम दिनै जों सेकेन्ड टाइम नायनाय जासिगोन आरो थांब्लाबो केडिएसि फिल्डआव हाबफेरनाय जायामोन आं केडिएसि फिल्ड स्टेडियामाव क'क्राझाराव ओमफ्राय दिनै दाखालि बुधबार 12 तारिखआव खनसे ओमफ्राय दिनै 16 तारिखआव खनसे आरो बिनि उनावथ' आरो धेमाजियाव जाहैसिगोनलाय खोमा धेमाजियाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि धेमाजि माबायाव धेमाजि होनलायबाय डिमाकुसियाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डिमाकुसियाव जाहैनो हासिगौलाय दा डिस्ट्रिक्ट मोनब्रैगाव जादों बबेहाय जादोंमोनथाय आं खेल गैला नंला बारा डिमाकुसि उदालगुरि 8 मिनिट थांबाय आं 10 मिनिटल' लाबोनोसै 8 मिनिट थांखाबाय जेखि जादोला उननि लाइभआव आंनि साबस्क्राइबार आरो नन साबस्क्राइबारफ्रा दाहायनि फुटबल नायनायखौ भिडिअ खालामगोन दे जायोना जाया हायोना हाया मोजां खालामनाय जायोबा आगारसै मोजां खालामनो हायाबा आगारला आं भिडिअखौ जेखि जादोला उननि भिडिअआव उननि लाइभआव आंनि साबस्क्राइबार आरो नन साबस्क्राइबारफोरखौ बयखौबो लोगो मोनजोबगोन होननानै आं आसा खालामबाय आरो दाथ' आं गोदान ना सिख्लाब्लासो नायगौमोन आरो सिख्लाबासो नायगौमोन लाइभखौ आंथ' सिख्ला नङाना सेंग्रा बोराय हाराव बहा नायनो आरोना खामसावसावनो हेन्डसामबो नङा न' जिराब फाराबाव उन्दुनांगौ उफाय गैया आंनि बिसिनायानो बेनोमोन आरो ओरैजाय बेकग्राउन्डआव आंनिया नै पार्टि सिनाजों इन्जुर दुमनायमोन आरो मुसारिखौनो थिखाखै दाबो नै थाम्फै गैया गैनाया ओंखाम संग्रायाव माने उखुन्दै ब्रुं ब्रुं सावनाय जायोना 10 मिनिटल' लाबोनोसै आं नै आधा मिनिटल'सै जिखुनु जाया आंनि साबस्क्राइबार आरो नन साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन उननि भिडिअआव उननि लाइभआव आं नोंथांमोनखौ लोगो मोनजोबगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना आंनि लाइभआव उननियाव जाहाथे सिख्लाबा नायखागौमोन सिख्ला नङाना उननि भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनजोबगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो आङो मिजिं थिबाय आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि
आयना बर' इउटुब चेनेलनि उननि फैगोन लाइभखौ बयबो नायगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो लोगोफोर। दायो आङो मोखां सुनानै लानोसै खामानि फिसा मावनोसै आरो न'आव फिसा फिसौ खामानि दङ आं बेखौ मावना लानोसै आरो लोगोफोर। अब्ला दानि लाइभखौ माला लाइभ फैबावगोन होनबा आङो 1 मान्थआवसो फैसिगोन 1 मान्थ कमप्लिट जाबावबा दा अक्ट'बर नालाय अक्ट'बरनि दिनै 16 थारिख ना नभेम्बरनि 15-16आवसो फैफिनसिगोन आङो नभेम्बरनि 15-16आवसो फैफिनसिगोन आं एफा थाब फैला नभेम्बर माने नभेम्बर दा 15-16 थारिख ना आं बै नभेम्बरनि 15-16 10 थारिखनि उनाव फैनो हागौ आरो आं नभेम्बरनि 10 थारिखनि उनाव फैनो हागौ आं लाइभआ बारा थाब थाब होबाय थानो हानाय नङा लाइभखौ रावबो बारा नायबाङाना नङाबालाय होगौमोन नायग्रा दंबा रावबो नाया मालाय सोरनिखौबा जानला मोनला हगारनायखौनो नायलाबाय थायो ओमफ्राय आंनिखौथ' नाया आरो आं मोजां रायज्लायनो सानदोंमोन आंनि भिउवार्स आरो साबसक्राइबार लोगो नोंथांमोनजों गैया अब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय दे अके बाय बाय दोनबाय बाय बाय लोगोफोर बाय बाय उनाव लोगो मोनफिनसिगोन